राइजे जाते स्वतःस्फूर्तभावे निजे निजे ওলাই আহে যাতে লাখ লাখ দেখি পায় আৰু এই অহাকালিৰ যিটো হ'বলগীয়া প্রোগ্রাম এই প্রোগ্রামেরে যাতে নরেন্দ্র মোদী ভারতের প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী যাতে সুখী হয় তাকে লৈ যাতে আমার বড় এরিয়াত বা বড় রাইজক বা অনা বড় রাইজক আদরিবর কারণে আজির যিটো নেকি বাইক রেলি এই বাইক রেলিয়ে সারা অঞ্চলটোত ঘুরি রাইজক আদরিবলৈ সাজু হয়েছে আচলতে আমি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ যিখিনি কৰিছোঁ কোকৰাঝাৰ সেইখিনি লৈ পেলাই বনৰগাঁও তাৰপিছত দতমা আৰু ৰামপুৰবিল সেইখিনিতে আমি ৰুট কৰিছোঁ আমি অলৰেডি কৈ গৈছোঁ তাৰমানে অকল আমাৰ বড়ো জাতি বুলি অকল বড়ো জাতি বুলি আমি ক'ব বিচৰা নাই ইয়াৰ আমি বসবাস কৰা আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ একে মিলি যাতে অহাকালি যিটো আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহিব ইয়াত যাতে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজৰ পৰা সকলোবাৰে অংশগ্ৰহণ কৰিব এইটো কাৰণে আমি মেছেজ দিব বিচাৰিছোঁ क'क्राझार जिल्लायाव दिनै बाइक रेलि दिहुनदों क'क्राझार जिल्लानि बबे बबे लामाजों दावबायलांदों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जुथाइ सोमावसारग्रा आफादा गाबोन जिहेतु भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जे भिक्टरि सेरेमनियाव बिथाङा बाहागो लाफैगोन बेजों लोब्बा लाखिनानै जे बिथाङा जिहेतु दाखालि थांनाय 27 अक्ट'खालि बिटिआर भारत सरकार आसाम सरकार आरो सोमावसारग्रा ग्रुपनि गेजेरावहाय थामथि खोलोबनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेखौ दाफुंनानै होबाय बिनि थाखाय स्पेसियेलि मोनसे माने साबायखर बावनाय हाबाफारि दिनैहाय लानाय जादों आरो बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय जे आसामनि बर'फोरनो थाखाय जिहेतु बेवहाय कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलखौ दानानै होनाय जादों बिनि थाखाय जों दिनैहाय क'क्राझार जिल्लानि सिङावहाय थानाय माखासे ओनसोलाव बाइक रेलि खालामनो थाखाय जों थाम थिम खालामनाय जादों आरो बे बाइक रेलिया दिनै नैबे थिथागुरिनिफ्राय जागायनानै मेन टाउनजों हाबनानै सान्तिनगर जानानै बियो थांगोन दतमानिफ्राय सेरफांगुरिनिफ्राय नेशनेल हाइवेजों फैनानै पाटगाव आरो पाटगावनिफ्राय हालांबाजार जानानै जोंनि बाइक रेलिया सिम्बोरगावआव बियो थुंगेहैगोन आरो बेवहाय जोबनायनि मोनसे हाबाफारि लानाय जागोन आरो दिनैनि बे बाइक रेलियावहाय 3000 निफ्राय बांसिन गुबुन गुबुन जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गामि ओनसोलनिफ्राय बेवहाय बाइकार्सफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो गाबोननि जे जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लानांगौनि थाखाय आरो दिनैनि बाइक रेलिनि गेजेरजोंबो जों बेखौ मोनसे मेसेज होनो थाखाय बे बाइक रेलिखौ अर्गानाइज खालामनाय जादों आरो भारतनि नरेन्द्र मोदी आरो अमित शाह बिथांमोनखौ स्पेसियेलि मोनसे माने साबायखर बावनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों थेंक इउ जोंनि दिनैनि बाइक रेलिनि गुबै थांखियानो जाहैबाय गाबोन जोंहा मोनसे बिराद गिदिर बराय फोरबो दङ जोंनि जे थामथि गोरोबथा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे गोरोबथाखौ जोङो बरायनानै दिनैनि बाइक रेलिखौ लानाय जादों बेजों जोङो गोरोबथाजों लोगोसे जोंनि हादोरनि गिबि मन्त्रि जोंनि नरेन्द्र मोदीजीखौ जोङो बरायनायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथांनो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों स्पेशल थेंक्स होनायनि जोङो मेसेज होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो जोंनि फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय लोगोसे जोङो स्पेशल थेंक्स बिथांमोननो होनायनि मोनसे बिदिन्थि हिसाबै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानांगौनि थाखायबो जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों मानोना जोंनि बे थामथि एकर्डनि गेजेरजों जोंनि गोबाव समनिफ्राय जोङो दाबिबोनाय जोंनि जेनोखि माने डिमान्डफोर बे डिमान्डफोरा जोंहा फुलफिल जानो माने थांगासिनो दङ जुदि बियो मोजाङैनो इमप्लिमेन्टेसन जायो जोंहा गोबां माने बिथिङाव जोङो डिसक्रिमिनेटेडमोन जोङो माने सोबख'जानाय गादब जानाय नासयनानै दोनजानायमोन जोङो माने एग्जाम्पल हिसाबै जोङो होनो हायो जोङो सेपारेट डाइरेक्टरेट बिदोंमोन बर' मिडियामनि जाहाथे जोंनि लेंगुवेजखौ जोङो माने मोजां रोखोमै